Video naikdo? Hah? Video naikdo? Video naikdo. Hai. Oke. Location kamu beri mende biau? Location थिगानो. Location थिगानो जागोन ना बियाव? थिगानो जागोन. मा जायगा होननाय बियो? Getsemani, man-made forest. Man-made forest. Oke. दाउजेंनि उनाव बेयाव फैनाय जाबाय. Getsemani, man-made forest. Oke. दा जोंहा लोगोफ्रा नै बिथिंबो दंहैयो. Oke. ओमफ्राय ओके. Mr. Bro. Yes. Oi. I'm here. माबोरै मोनदों? Very good. Man-made forestआव फैनानै. बहुत मोजां मोनदो समायना जायगाफोरा. ओके. निजोम थान्दा. निजोम थान्दा. ओके. ओमफ्राय दंफां लाइफां दोङो आरो दंफाङाबो मोजां-मोजांलै. ककन दोङो. लालि दोङो. Beautiful place ना? ओके. सोमखोर गुसु मोनलायलायो. आरो जोंहा नै सेंग्राफोरा बिथिंबो साथाम फैदों. दायो गोजोननाय मोनदों. ओके. सिख्लाफोरा रेडि जाबाय थादों. जोंथ' रेडि जाखाबाय. ओके. दा बिसोर फैबानो जासिगोन आरो. सुरु. ड्रेसखौ खुखानाय जाला खालानसै. ड्रेसखौ खुनाय जाला. ड्रेस खुनाय जाला. ओके. आरो बेनि उनाव नेक्स्ट माहा थांगोन? बेनि उनाव आरो भैरबकुन्दआव थांसै. भैरबकुन्द. ओके. खोनथाम बा लकेसन चेन्ज माइब्रा हाजोआव खामिनसै आरो. माइब्रा हाजोआव. ओके. मोजां जागोनलै ब्र. ओके. आरो बिथिं नै लोगोफोरखौ नायदो. लोगोफोर दङ बेयाव गैजोहैनो. नै जोंनि टिमा. ओके. बिथिं मिस्टार जय दोङो. देबजित दोङो आरो बिथिं जोंहा केमेरामेन दोङो. आरो बिथिं दाबिद दोङो. ओके मेथाइ. ओके. जोंहा स्टार्ट खालामसै. ब्रो, कैसा लग रहा है अभी? बढ़िया. खा पी के मस्त. मस्त हो रहा है अभी. बढ़िया लग रहा है. नचेगा? जोर देके. बढ़िया खिलाया. ओके. एनर्जी आ गया. बढ़िया डांस दूंगा अभी. हाँ. डांस तो बढ़िया करना होगा रे भाई. इधर भी दिखाएगा थोड़ा. इधर देखो. ओके. बढ़िया bro. Mini. Давай.